काजु बादामनि दंफां माब्लाबा सानाखैमोन ना जदिका बिदि काजु बादामनि बिफाङा बिदि गोजौ गिदिर जायो होननानै। बाबा माइ थांसै। नङा नैबे बुस्थुखौनो जाय बुस्थुखौ गायदो खिन्थु बे बुस्थुखौ जुदि मोजां गायना दोनबा फिथाइ काजु बादामनि फिथाइ। आरामसे 1 लाख 1.5 लाख थाखा। दंफाङा एसे गिदिर जायो। आथा दङ ना आथाया नांबा मा होनो गारि जायो नामा नेबा। बेखौ मानो लानो ब्रा फिथाइखौलाय बख'नायानो गाहाम एसे रज'गोन जेराव। गायबाबो रज'योना। गायबाबो रज'यो। खायनो गोबाव नांगोन नों आसल जानायाव बेसे नङाबा बे आपेल बायदि जेबो गैयाना। जाजायो बे नै बे रोसि माबाया जाजायो बे जौ सङोनो जौ संजायो। बे बुस्थुआ आसलथे बे बुस्थुखौ ओरैसो खालामनांगौ आरो। खेथि मावो आरो बेखौ ना बे ओरैनो गायनायखायसो गायनाय। गनसे लायलाय लांफाय खुबैना थांगोन नामा एसे। बे बुस्थुखौ हानि फाननांगौ।